खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बङाइगावआव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि गोख्रों अजद। सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा, 3 फरायसा जोखोम। बिटिसि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि जथुमाव माखासे गोनां थांखिफोर लादों। रिबुल आलीआ ब्रेकआप खालामजाना गोसोथोनाय सिख्लाखौ बुथारनो नाजागासिनो। मोब्लिबनि मासुला बारायबाय। बर्मायाव सारअन्थाइ गावनानै सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। बङाइगाव जिल्लानि बरखला पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय हालदिबारियाव सासे उन्दै गथ'साखौ जुर-जुलुमै जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों। खौरां मोननाय बायदिब्ला गुबैयै आइ दैमानि रुगुङाव उन्दै हिन्जावसाया सि-जोम सुनो थांनाय समाव दायनिगिरि कसारिपेटिनि राफिकुल इस्लामआ उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनो नाजादोंमोन होननानै गोख्रों अजद होदों। गावखौ गाग्लोबनायनि बेरेखायै नारा-नाथा रैखा खालामनो नाजानायनि जाहोनाव हिन्जावसाया गोबां जोखोम जायो। बे जाथायनि खौरांखौ मोननायनि उनाव हिन्जावसानि बिमाया जाथायसालियाव सौहैना गावनि फिसाजोखौ रैखा खालामनो नाजानायाव बिमायाबो जोखोम जानाङो। भुगिनांनाय नखरनि सुबुंफोरा बरखला पुलिस आउटपस्टआव थांनानै दायनिगिरिनि बेरेखायै अजद होनायनि सायाव केस रेजिस्टार खालामनानै पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। जायगानि थागिबिफोरनि गेजेराव जाथायनि बागै जिंगा सिखांनायजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबि दैखांदों। बे समाव पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला जाथायनि बागै नायबिजिरगासिनो दं आरो थार बाथ्राखौ मिथिनो आरो मोजाङै आयेनारि राहा लानो मोनफ्रोमबो गुदि खिथा नायबिजिरनाय जायो। धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय गलकन्ज ओनसोलाव सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसेनो 3 फरायसाफोरा जोखोम जायो। बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ गलकन्ज बालाबारिनि गपाल बर्मन होननानै सिनायथिदों। फारसेथिं जोखोम जानाय गुबुन 3 फरायसाफोरखौ गोब्राब हालोदाव धुबुरी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। मौसुमि बारनायनि सिगां फैनाय बे मोनसे गोख्रों बारहुंखा आरो रोजा अखाया गलकन्ज आरो खाथि-खालानि ओनसोलफोराव गाज्रि गोहोम खोख्लैनायनि जाहोनाव गोबां गामिफोरनि थागिरिफोरा खहा जानांदों। गलकन्ज पुलिस थानानि बिबानगिरि हर्षित दासआ फोरमायनाय बायदिब्ला लखिमारी, उत्तर रायपुर, बिस्क'वा, केदार आरो कनुरीजों लोगोसे फेन्सिं बेरानि सेराव थानाय माखासे गामिफोरावबो रोजा अखा आरो बारहुंखाया गोबां न'फोरनि उखुमफोर, गिदिर बिफां आरो मोब्लिब खुन्थियाफोरा खहा खालामदोंमोन। बुधबारखालि बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव बिटिसि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि जथुम खुंनाय जायो। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव खुंनाय जादोंमोन बिटिसिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि जथुमखौ। मैया जानानै थांनाय बे एक्जिकिउटिभ काउन्सिलनि जथुमाव माखासे गोनां बिथांखिफोर लानाय जायो। जथुमनि उनाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला मिडिल इस्टआव सोलिगासिनो थानाय दावहानि जुनै बुहुमनाङै नुजाथिनाय आंखाल आरो बेसेन बांनायाव भारतआवबो गोहोम गोग्लैदों। बेखौ नोजोर होनानै बिटिसि सोरखारा बिटिसिनि गासैबो एमएलए आरो इएमफोरनि दान बान्थाखौ 6 दाननि थाखाय 30% खमायनो थांखि लादों। बेनि अनगायैबो सिगाङावनो बाथ्रा होनाय बायदियै बिटिसिनि हा गैजायै सुबुंफोरनो हानि पाट्टा होनो थाखायबो बिटिसिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मेलाव थांखि लायो। गामि ओनसोलनि सुबुंनो 7 बिघा आरो नोगोर ओनसोलनि सुबुंनो 1/4 खथा हानि पाट्टा होगोन बिटिसि सोरखारा। बबेखानि हा-हु गैजायै सुबुंफोरखौ सिनायथिनायनि थाखाय मोनसे कमिटि दानो थाखायबो थांखि लानाय जादों। महेश्वर बसुमतारिया बुंबावनाय बायदिब्ला बिटिसि ओनसोलाव गोदानै मोसौ बाजारफोर फसंनाय जागोन आरो बन्द जानानै थानाय मोसौ बाजारफोरखौ खुलिफिननो थाखायबो एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मेलाव थांखि लानाय जादों। रायजोआव सोलिगासिनो लाभ जेहाद। नलबारि जाथायनि उनाव आरोबाव सासे लाभ जेहादाव गोग्लैनाय सिख्लाया गाग्लोबजादों। गोसोथोनायखौ नेवसिगारजानाय एबा ब्रेकआप खालामनायाव रिबुल आली मुंनि लाइमोना गाग्लोबनायनि अजद थिखांदों। बुधबारखालि हराव मिकिरपेटा थाना साखाथिनि मिकिरपेटा सारियालियाव जादों बे जाथाया। सैनांनाय सिख्लाया अजद होनाय बायदिब्ला साननैसो सिगां सिख्लाया गोसोथोलायनायनि सोमोन्दोखौ सिफायनायनि थाखाय रिबुल आलीआ ब्लेकमेल खालामनायजों लोगोसे देहायारि साजाबो होदोंमोन आरो बुधबारखालि हरनि 10:30 रिंगासोआव रिबुल आलीआ सिख्लानि न'आव थांनानै गोबौ हाथियारजों गाग्लोबना बुथारनो नाजायो। सैनांनाय सिख्ला आरो नखरा पुलिस थानायाव थांनाय समावबो दुथां रिबुलआ लामा ससेयाव गाग्लोबनो नाजायो। बे जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरनि मददाव सैनांनाय नखरा थानायाव थांनानै एजाहार दाखिल खालामो। बेनि उनावनो रिबुल आली आरो बिनि 2 फंबाया खारखुमायो। रिपर्ट बायदिब्ला सिख्लाखौ बुथारगोन होननानै रिबुल आलीआ दिनै फुङाव हुमखि हरबावदों आरो नखरनि सुबुंफोरखौबो सांग्रांथि होदों। नाथाय बे जाथायनि उनावबो दुथां रिबुल आलीआ दासिमबो हमजायाखै आरो मिकिरपेटा पुलिसआ बेनि सायाव जेबो राहा लायाखै होननानै अजद होदों सैनांनाय नखरा। मिथिनो हानाय बायदिब्ला रिबुल आलीआ गुवाहाटीनि मोनसे शपिं मलाव हाबा मावो आरो गुवाहाटीनिनो बबेबा जायगायाव थाखुमानानै थानायनि सन्देह खालामदों। रायजोनि लाख लाख मोब्लिब ग्राहकफोरनि थाखाय गाज्रि खौरां। पेट्रल, डिजेल आरो संग्रा गेसनि उनाव बे खेबाव बारायबाय मोब्लिबनि मासुल। रायजोआव मुवा बेसादनि अख्रां नांना बेसेन बांनायनि गेजेरावनो बारायदों मोब्लिबनि मासुल।
एपिडिसिएलआ बारायना होबाय मोब्लिबनि मासुल। मोनफ्रोम इउनिटआव मोब्लिबनि मासुलखौ 24 फैसानिफ्राय लानानै 28 फैसासिम बारायनानै होदों। सोलिफु जुन दाननिफ्राय गोहोम गोग्लैगोन मोब्लिब मासुल बारायनाया। खारिथि बायदियै सोलिफु जुन दानाव 21 फैसा बारायदों। बेबायदिनो जुलाइ दाननि थाखाय 18 फैसा, आगस्टआव 16 फैसा, सेप्तेम्बर अक्ट'बराव 18 फैसा, नभेम्बराव 19 फैसा, डिसेम्बराव 24 फैसा बारायनाय जादों। 2022 मायथाइनि जानुवारि दाननि थाखाय 26 फैसा, फेब्रुवारिनि थाखाय 25 फैसा आरो मार्च दाननि थाखाय 28 फैसा बारायदों मोब्लिबनि मासुलखौ। मख'नो गोनांदि सिगां बोसोरफोराव खहा जानाय 215 कौटि रांखौ सुफुंनो थाखाय एपिडिसिएलआ बारायनानै होदों मोब्लिबनि मासुल। बाक्सा जिल्लानि बरमायाव सारअन्थाइ गावनानै सासे सुबुंनि जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। दिनै फुङाव बोथोर गाज्रि समाव हरखाब सारअन्थाइ गावनायाव सासे सुबुंनि जिउ गोमादों। सारअन्थाइ गावनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ 40 बोसोर बैसोनि राजु रामसियारि होननानै सिनायथिनो हानाय जादों। बरमा श्रीपुर देवराव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला राजु रामसियारिया दिनै फुङाव आबाद फोथाराव हाबा मावगासिनो थानाय समावनो हरखाब सारअन्थाइ गावनायाव रुंसारि जायो। खोथिया फुगासिनो दंमोन राजु रामसियारिजों लोगोसे गोबांसाया। राजुखौ बोखांनानै लोगो लोगो बरमा मडेल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय थैबाय होननानै फोसावो डक्टरा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।